खुलुमबाय बेयो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन दिनै 22 मे 2023 समबारखालि सानसेनि बरादखौ नोंथांमोननि खाथियाव लाबोदों आं सदानन्द दैमारिया। सिगां फरायनो लादों मेष राशि गिबि हांखो अ ल दिनैनि साना जोबोर मोजां बहाबा दावबायनो बा हान्थिनो खाबु मोननो हागौ आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन देहाया मोजाङैनो थागोन सोरबा लोगोनिफ्राय दिनै मोजां खौरां फैनोबो हागौ रांखावरियाव दिनै जोबोर मोजां अब्लाबो नाथाय खरसायाबो बांनो हागौ बेफार फालांगियाव दिनै जोबोर मोजां मुलाम्फा मोननो हागोन सोरजोंबा बाख्नायजानानै गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन सोरबा लोगोनिफ्राय थोजासे हेफाजाबबो मोननो हागौ नखराव दिनै बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन बिदा फंबायजों मोजां सोमोन्दो थागोन गोसोनि बोलोआ दिनै बांनो हागौ समाजाव बयजोंबो मान होजानानै गोसोआ जोबोर गोजोनगोन लाइमोनफोरा जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनोबो हागोन धोरोमारि बिथिङावबो दिनै गोसो दुंखांनो हागौ पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन वृष राशि गिबि हांखो इ उ ब दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन सोरबा लोगोजों बाख्नायजानो हागौ गोसोनि बोलोआ बांगोन गोबां मोजां खाबुबो दिनै मोननो हागौ मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन गियाननि आंखाल जानाय नङा सोरबा लोगोजों बाख्नायजानानै गोसोआ दिनै बांसिन गोजोनगोन रांखावरियाव मोजां होनजायो गोबां धोन आरजिनोबो हागोन बेफार फालांगियाव दिनै जोबोर मोजां मुलाम्फा मोननो हागोन नखराव बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन बिदा फंबायजों दिनै मोजां सोमोन्दो थागोन देहायाबो दिनै मोजाङैनो थागोन गुबुननिफ्राय थोजासे हेफाजाबबो मोननो हागौ सिगांनि बबेबा आद्रा खामानिखौबो दिनै गोरलैयैनो मावफुंनो हागोन सोरबा लोगोनिफ्राय मोजां खौरां मोननोबो हागौ गोसोनि साननायफ्रा दिनै मोगथाङाव जाफुंगोन आरो पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैनोबो हागौ लाइमोनफोरा जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन मिथुन राशि गिबि हांखो क स दिनैनि साना जोबोर मोजां पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन मोनफ्रोमबो खामानिखौनो दिनै गोरलैयैनो मावफुंलांनो हागोन सिगांनि बबेबा आद्रा खामानियाबो दिनै मावफुंजानो हागौ गोसोआव गोथों आरो गोग्गो साननाय फैगोन गियाननि आंखाल जानाय नङा सोरजोंबा बाख्नायजानो हागौ गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन लाइमोनफ्रा जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन रांखावरियाव मोजां बेफार फालांगियावबो मोजां होनजायो नखराव अननानै फैगोन समाजाव दिनै मान मोननो हागोन गोसोनि बोलोआबो दिनै बांनो हागौ सोरजोंबा बाख्नायजानानै गोसोआ दिनै जोबोर गोजोनगोन गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनो रोंगोन लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैनो हागौ कर्कट राशि गिबि हांखो ड ह दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन सोरबा लोगोजों बाख्नायजानानै गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन बहाबा थाङोब्ला दिनै जोबोर मोजां आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन गोसोआव दिनै पजिटिभ साननाय फैगोन गोथों आरो गोग्गो साननो रोंगोन गियाननि आंखाल जानाय नङा मोनफ्रोमबो खामानिखौनो दिनै गोरलैयैनो मावफुंलांनो हागोन रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो अब्लाबो नाथाय खरसायाबो बांनो हागौ गोबां मोजां खाबुबो दिनै मोननो हागौ समाजाव लोगो लेवा बांगोन देहाया दिनै मोजाङैनो थागोन गुबुननिफ्राय थोजासे हेफाजाबबो मोननो हागौ नखराव बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन समाजाव बयजोंबो मान होजागोन फरायसाफ्रा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननोबो हागोन गोबां मोजां खाबुबो दिनै मोननो हागौ पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन सिंह राशि गिबि हांखो म ट दिनैनि साना जोबोर मोजां गोसोआव दिनै पजिटिभ साननाय फैगोन गोथों आरो गोग्गो साननो रोंगोन गियाननि आंखाल जानाय नङा मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन समाजाव दिनै लोगो लेवा बांनो हागौ बहाबा दावबायनो एबा हान्थिनो खाबु मोनगोन रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो अब्लाबो नाथाय खरसायाबो बांनो हागौ गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनोबो रोंगोन रांखावरियाव मोजां बेफार फालांगियाव मोजां होनजायो गोसोनि साननायफ्रा दिनै मोगथाङाव जाफुंनोबो हागौ सिगांनि बबेबा आद्रा खामानिखौ दिनै गोरलैयैनो मावफुंनो हागोन नखराव अननानै फैगोन बिमा बिफानि अननायफोरखौ मोननो हागौ गोसोनि बोलोआ बांगोन देहायाबो दिनै मोजाङैनो थागोन अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनो हानानै गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन आरो लाइमोनफोरा जोबोर रमान्टिकबो जानो हागौ कन्या राशि गिबि हांखो प ट
दिनैनि साना जोबोर मोजां गोसोआव दिनै पजिटिभ साननाय फैगोन गोथों आरो गोग्गो साननो रोंगोन गियाननि आंखाल जानाय नङा सोरजोंबा बाख्नाय जानानै गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन रांखावरियाव मोजां अब्लाबो नाथाय खरसायाबो बांनो हागौ बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन देहाया दिनै मोजाङैनो थागोन गोबां मुंदांखा सुबुंजों दिनै लोगो मोनज्लायनोबो हागौ न'खराव अननानै फैगोन गोथों आरो गोग्गो साननो रोंगोन गियाननि आंखाल जानाय नङा पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन लाइमोनफ्रा दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन धोरोमारि बिथिङावबो दिनै गोसो दुंखांनो हागौ आरो पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन तुला राशि गिबि हांखो र ट दिनैनि साना जोबोर मोजां गोबां मोजां खाबु मोननोबो हागौ सिगांनि बयबो आद्रा खामानिया दिनै मावफुंजागोन गोसोनि बोलोआ बांनो हागौ गोसोनि साननायफ्रा दिनै मोगथाङाव जाफुंगोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन देहाया मोजाङै थागोन रांखावरियाव दिनै जोबोर मोजां होनजायो गोबां धोन आरजिनोबो हागोन न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन बिदा फंबायजों दिनै मोजां सोमोन्दो थागोन समाजाव बयजोंबो मान होजागोन बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोननोबो हागौ गुबुननि थाखाय दिनै गोबां मोजां खामानि मावनानै होनोबो हागोन गोदान थांखि लानो रोंगोन सेंग्रा सिख्लाफ्रा दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनोबो हागोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैनोबो हागौ वृश्चिक राशि गिबि हांखो न स दिनैनि साना जोबोर मोजां सिगांनि बयबो आद्रा खामानिखौ दिनै मावफुंनो हागोन गोदान खामानियाव दिनै आखाइ होजेननो हागोन समाजाव लोगो लेवा बांगोन सोरबा गोजाम लोगोजों बहाबा लोगो मोनज्लायनानै गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन गोथों आरो गोग्गो साननो रोंगोन गियाननि आंखाल जानाय नङा मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनोबो रोंगोन सोरबा लोगोनिफ्राय थोजासे हेफाजाबबो मोननो हागौ गोसोनि साननायफ्रा मोगथाङाव जाफुंनोबो हागौ गोसोनि बोलोआ बांगोन समाजाव बयजोंबो मान होजागोन न'खराव अननानै फैगोन बिमा बिफानि अननाय आरोफोरखौ दिनै मोननो हागौ रांखावरियाव मोजां अब्लाबो नाथाय खरसायाबो बांनो हागौ बेफार फालांगियावबो मोजां होनजायो देहाया दिनै मोजाङैनो थागोन फरायसाफ्रा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन सेंग्रा सिख्लाफ्रा जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनोबो हागोन धनु राशि गिबि हांखो ढ फ भ दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन गोबां मोजां खाबुबो दिनै मोननो हागौ बहाबा थाङोब्ला दिनै जोबोर मोजां आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन गुबुननि थाखाय गोबां मोजां खामानि मावनानै होनोबो हागोन रांखावरियाव मोजां बेफार फालांगियावबो दिनै जोबोर मोजां मुलाम्फा मोननो हागोन सोरजोंबा बाख्नायजानो हागौ समाजाव दिनै बयजोंबो मान होजागोन बहाबा थाङोब्ला दिनै जोबोर मोजां आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन देहाया दिनै मोजाङैनो थागोन न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन बिदा फंबायनिफ्राय दिनै थोजासे हेफाजाबबो मोननो हागौ सोरबा लोगोनिफ्राय मोजां खौरां फैनोबो हागौ लाइमोनफ्रा दिनै जोबोर खुसि जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन मकर राशि गिबि हांखो ख ज दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांनो हागौ गोसोनि साननायफ्रा देबार नांगोन गुबुननि थाखाय दिनै नाङा फाङा जेंनायाव गोग्लैनांनोबो हागौ रांखावरियाव बारा मोजां नङा नाङा फाङा खरसाया बांगोन बेफार फालांगियावबो दिनै बारा मोजां नङा होनजायो गोबां मोजां खाबुफोरा दिनै गोमाफिननोबो हागौ गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनो गोब्राब जागोन सिगांनि बयबा आद्रा खामानिखौ मावफुंनो नाजायोब्लाबो गोब्राब जानो हागौ गोदान खामानियाव दिनै आखाइ होजेननो हानाय नङा न'खराव एना एनिबो फैनो हागौ बिदा फंबायजों गोरोबलायाबो जानो हागौ सेंग्रा सिख्लाफ्रा गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनो हागोन अब्लाबो नाथाय नेगेटिभ एनार्जिनि गोहोमबो गोग्लैनो हागौ सांग्रां जानाया गाहाम कुम्भ राशि गिबि हांखो ग स दिनैनि साना बारा मोजां नङा गोसोखौ दिनै जोबोर गलाय गुजाय मोनगोन सोरजोंबा रायखोमा जानोबो हागौ मावनो लानाय खामानिखौ मावफुंनायाव माबा नङा माबा मोनसे हेंथा फैनोबो हागौ सोरबा लोगोनिफ्राय दिनै हरखाबै गाज्रि खौरांबो मोननो हागौ समाजाव नाथाय मान मोननो हागोन गोबां मुंदांखा सुबुंजों लोगो मोनज्लायनोबो हागौ रांखावरियाव मोजां अब्लाबो नाथाय खरसायाबो बांगोन बेफार फालांगियावबो मोजां होनजायो देहाया दिनै बारा मोजां थानाय नङा गोबां रोखोमनि देहायारि जेंनाजों मोगा मोगि जानांनोबो हागौ जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन न'खराव अननानै फैगोन गुबुननिफ्राय नाथाय हेफाजाब मोननो गोब्राब जानो हागौ बिमा बिफानि अननाय आरोफोरखौ मोननोबो हागौ बहाबा दावबायोब्ला लामा सामायाव दिनै सांग्रां जानांगोन नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैनो हागौ मीन राशि गिबि हांखो ड स
दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन सोरबा लोगोजों बाख्नाय जानानै गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन मोननो गोनांखौबो दिनै मोननो हागौ रांखावरियाव मोजां बेफार फालांगियावबो मोजां होनजायो सोरजोंबा बाख्नाय जानानै गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन देहाया मोजाङैनो थागोन अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन सोरबा लोगोनिफ्राय मोजां खौरां फैनोबो हागौ न'खराव अननानै फैगोन गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनोबो रोंगोन लाइमोनफ्रा दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनोबो हागोन धोरोमारि बिथिङावबो दिनै गोसो दुंखांनो हागौ सरासनस्रायै दिनै साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन दिनैनि राशि फरायनाय एसेनोसै जोबनायाव बेखौनो खावलायो जाहाथे नोंथांमोना सानफ्रोमबो जोंनि बे बड'लेण्ड इंखं टेलिभिजनखौ नायबाय थायो आरो साबस्क्राइब खालामो लोगोसे लाइक खालामो आरो शेयार खालामो एसेनोसै गोजोन्थों।